समबो जाबाय मा खालामगोन आङो बिराद सिन्था जागासिनो दं आरोखि आं गभर्नमेन्टनिफ्राय एसे मोनब्ला हामगौ। हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दा थांनाय सुनिबार हरनि बारहुंखाजों न' बायसिननाय भिडिअ आंनिसिम सफैनानै दङ। दा बे बिथांमोना बे भिडिअखौहाय आपल'ड होनो खावलायनायलाय आङो दा बिथांमोननि खावलायनाय बायदि बे भिडिअखौ आपल'ड होनोसै आरो नोंथांमोननो देखायनोसै। नोंथांमोना बे भिडिअखौहाय शेयार खालामब्लानो जाबाय आरो नोंथाङा चेनेलाव दिनैसो गोदान हाबदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय। बे न' बायसिननाया ओरैबायदि गिथाव बाथाव जाखादों, इसिबां गिदिर दंफाङानो बे न'नि सायावहाय बायसिननानै दङ आरो मानसिया खुनुरोखोमसो बारग'नो हादों। बे जायगायानो जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय आइफवालिनि साखाथियाव दानि दालां गोदान बानायनायनि साखाथियाव मोनसे दुमब्रु बाजार होननाय दं, दुमब्रु गला। बे साखाथियावनो बे बिथांनि न'आ लथ्रि लाख्रा होननानै बुङो बिथांनि नामखौहाय। दा न'आवहाय रावबो मानसिबो गैया होनदों, फिसाफोरबो गैया, गाव हारसिंल'मोन होनदों। ओमफ्राय दा गाव खामानि मावनो हाले जाहैदों। बेनिखायनो दा बिथाङा सरखारनिसिम खावलायदों आरो बे गावनि न'खौ लुखांफिननो थाखाय थिं बान मोननैसो मोनो खोमा होननानैहाय बिथांमोना बे भिडिअखौहाय आपल'ड होनो थिननायलाय आङो बे भिडिअखौ आपल'ड होनाय जासिगोन। बे बिथांनि रायज्लायनाया एसे मिनिथावबो जादों, माने नोंथांमोना मिनिनोबो ओंखारनो हागौ बिथांनि खोथायाव, नाथाय दुखुनांथाव बारहुंखाया बिथांनि न'खौ बुख्रेबलांबाय। दा एसेबां गिदिर दंफांखौ बिथाङा हारसिंबो बोखारनो हाया, ओरैबायदि जादों। बिथांनि पस्ट अफिसानो जादों जाहैबाय फाथाबारि आरो पुलिस थानाया जादों जाहैबाय आमगुरि। दा सुमलिगुरि गामियाव जादों बे जाथाया। नोंथांमोना आङो क्लियारै खोन्थाहरबाय, नोंथांमोनखौ आङो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिबाय। आं izin बेमार मानसि हास्लाबलाया गेलेनायाव आङो थैजोबगौमोन आरोखि। आंनि न'आ एखे सेस जाजोब्बाय। दा गभर्नमेन्टनिफ्राय थिं आसा खालामदोंमोन, दा उननि लागै मोनना आङो हामगौमोन आरोखि। आंथ' खामानिबो मावनो हाया, मोनसे खामानि मावनो माबानाङो। दा दैज्लां माबाबाय, दैज्लांनि माबाखौ दा मथे माबाना उफाय गैया, दा मोसा जाबाय आरोखि आङो। बेसेबा गिदिर दंफाङानो गुनानै बायसिनदों नै बे आदा लथ्रे लाख्रानि न'आव। दा बिथाङा खामलाबो मावनो रोंला, लावखार थायोमोन, दा फिसाफ्राबो गैया गोदाव सोराव। दा बेनिखायनो बिथाङा सरखारनिफ्राय एसे थिं बान मोननैसो आसा खालामदों आरो बे न'खौ खागथाबनानै थाफिनो। दा दंफाङाबो नै हास'नानैहाय हन्दाजों हास'नानै बोखारना ला मिसा, न'आनो दंफां सायाव दं नै, न' सायावनो दंफाङा दङ नै। रायजोफोर बेसेबा गिदिर दंफाङा नै बायसिननानै न'आ सिङावसो, नै दंफां सिङावसो नै बिथांनिनो नै। दा मा आसा खालामदों नों सरखारनिफ्राय? थिं आसा मोननोला आसा खालामदोंमोन। बे न'खौ दाथ' नों दंफां गिदिरनाखौ बोखारनो हानाय नङा हारसिं। हारसिंथ' हानाय नङा। एफादि दंफां बायसिननायनि खोथा। औ नों माबोरै खुनुरुखुम बायनना खारना नामा? औ बायना खारदों। खारनानै हरावनो आधि मिनिटावनो थांदोंमोन आङो। दा आधि मिनिटाबो गैया। हिनजावनोबा ओरैनो थांदों, ओमफ्राय हिनजावनोसो बुंदों आंनि न'आ एफा गिदिर दंफां गिदिरबा माथो होननानै आहां माहां जादों आरोखि आङो। दा बिसिम नों सरखारनिसिम बेखौनो खावलायदों दा? औ सरखारनिफ्राय बेखौनो आं एसे खावलायदों, ओमफ्राय आसाबो माबादों आरोखि आङो। आंनो बोलोआनो गैखा माबाना बिदि न' गिदिराव माबोरै थानो आंलाय। दा दैज्लां समबो जाबाय, मा खालामगोन आङो बिराद सिन्था जागासिनो दं आरोखि आं गभर्नमेन्टनिफ्राय एसे मोनब्ला हामगौ मोनदों आरोखि आं।
अननानै दे रायजोफ्रा अननानै